खुलुमबाय, आं लिसा नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 27 फेब्रुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एनजिअ डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड एनजिअ सानखौ गासैबो सोरखारि नङि आरो मुलाम्फा गैयै आफादफोरखौ सिनायथि होनो आरो मान होनो थाखाय बावनाय आरो बिसोरनि उननि सुबुंफोरखौ समाजाव बिहोमा होनो थाखाय फालिनाय जायो। आरो दिनैनि सानावनो भारतारि MI-17 हेलिकप्टारखौ लोगोआरि अरजों बोख्लायनाय जादोंमोन, जेराव स्क्वाड्रन लिडार सिद्धार्थ बासिस्ट आरो नीनाद माधवन लोगोसे गासैबो IAF एयारमेनफोरा जिउ गोमानांदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो इन्टारनेशनेल पलार बियार डे, नेशनेल प्रटिन डे आरो एन'स्मिया एवारनेस डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।